आइमोनानो मन्दिर लिरनो फैदों माने ओइ एक्जिबिसननि मन्दिर लिरग्राफोर आरो बिसोरो गाहेलानो बे मिथिं जाग्रा न' जाहांजोब्बायानो नै रायजोफोर आइमोन बाबामोन देनां लैहोर फैदो नैबे आइमोना बिराद खस्थ' खालामगासिनो आरो माने आरो बै बाबामोनहाबो थैथां मावगासिनो बेसाराफ्रा जाहांबाय आरो बोराय बाबामोनहा ओइनो जि खस्थ' खालामगासिनो जों न' लिरनो गोनांखौ जों ना देखायहैगासिनो र' थांगासिनो माने अदिस्थाथा न'खरखौ साफायनानै देखायगोन बाबामोना सिनस्रि खायलें खुदोंबाबो जि मावखादोंहाय बेसराफ्रा हनै नैबे माथाय मिथिलाखै मन्दिरा जाबाय गंनैबो बेहाय फट'का थिखांगोन आरो नैबेहाय बाबामोनहा आइमोनहा फिरफिला फट'का ओइ आइ बाबामोन थाफैगोन देनां गोजान फैनानै गल्डेन जुबलियाव मेन लामायानो जि साइसखा बिराद आयो जि गय हरखाबाय नै गय बिफांफ्रा बेजों हाबलांनांसिगोन नै बेबो गेट बै बादाफ्रा जाजोबहांबायानो स्क्रिमल' माबानांसिगौ आरो मन्दिरखौ लाखांबायमोन आं मन्दिरा गंनै जोंना बेहाय जग्य होनो मोनसिगोन आरो आइ बाबामोना मन्दप बानायहांबायानो नैहायबो लाबोगासिनो मानसि खस्थ' मावदोंहाय बाबामोनाबो जा मावदोंथ' आरो बाबामोनहा जाहांबायना मन्दिरा बाबामोन समायथारबाय माथो बाबामोन जि साइस नुखाबायहाय मोन बाबा सप्तासे ना बारा गोबाव गैथ'ला जाथारसिगोन आरो गैलानो ना मागोनि 6 थारिखनिफ्रायनो बाबाया जि खस्थ' मावखाबाय माथो दिखागुरु बाबाया जि मावखादों दिखागुरु बाबायानो जि खस्थ' मावगासिनो हाजोब्बाथाय जाजोब्बाय आरो जि साइस नुखाबायहाय बाबाया बाबाखौबो सोंनो फैबावदोंसो आं बिराद मोजां ना बाबा बाबाया बाबा नङामोन जाया नामा होनदों बिराद मावबायहाय बाबाया बे आइनि बेवाइसोनो 8 थारिखआव फैदा दिनै 8 थारिख जालायलांदों 8 थारिख जाबायथ' गाबोन जासिगोन एक्जिबिसन बानायगासिनो नै एक्जिबिसन जासिगोन मेन गेटआ ओइलाय बेजों बाबामोनहा खामानि मावनानै जागासिनो खोमा साल मा न'हाय बियो बाबामोन मेन गेट एक्जिबिसननि मोनफैगासिनो आरो थांगासिनो माने हाय खोरखि नांगौमोन लिरहांबायानो अखा सेरगोन नामा न'आलाय